हाथासुनि खुरनाय हाबाफारि लोगोफोर दे मालाय गिदिंगोन मोजाङै दिन्थिलांनो हादों नोंथांमोना नायलांबानो जाबाय सान्थियै गोबां जों फेसबुक इउटुबफोराव नुनो मोनो हाथासुनि खुरनाय हाबाफारियाव गोबां जानला मानला खालामलाबायनाय नुयो आरोना लोगोफोर दिनै आङो मोनसे जोंनि गामि खाथिनिनो मोनसे हाबायाव दं जोंहा बिदा जानाय आदानिनो हाबा बेवहाय नोंथांमोना मोजाङै हाथासुनिखौ बोरै खुरो नोंथांमोननो दिन्थिलाङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोनोम मोननाय सिमा सोरांसा बसुमतारी बिथांमोननि दिनैनि गोथार फोरबोनि आफा इसोरनि बिथोन बायदियै गासै रायजो राजाखौ लानानै दिनै बिथांनि गोथार फोरबोखौ आफा इसोरनि बिथोन बायदियै आलो गोजोनै जाफुंसार होबाय बेनि थाखाय जों आफानि बिथोन बायदियै सोरजिखानाय बिमा माइनावखौ दिनै जोंहा दिनैनिफ्राय भबानि बसुमतारी बिथाङा सैथांस अराय जिउ खुंजासिम बिथाङा दिनै गावनि आंगो फिसाइ महरै दिनै माइनाव मुथासेखौ गोथार दैजों गोथार आखाइ सुनानै ओंखाम मुथासेखौ माइनाव मुथासेखौ जानो थाखाय आखायाव लादों बे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ जों आफा बोराइ बाथौ बिथांमोननि जेनिबो थैस' थांस' रायजो जानायाव जेनिबो गोलोम जेंना जेंसिखौलासे जों आफा बोराइ बाथौआ बोर सारस्रिनानै अराय जिउ खुंलांनो हानायखौ जों आफा बोराइ बाथौआ सारस्रिनांगोन सहाय आफा सोरजिगिरि बोराइ
पत्से ओं रिं क्लिं पत्से ओं रिं क्लिं पत्से दहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नै दिनै नोंसोरलाय दामनो मोनदोंना मोनाखैब्रा नै दिनै फागुन दाननि 20 अक्ट' गोथार सान बे मंगलबार मोनाबिलि समाव जागुराबनि मांग्रा चन्द्रकान्त बसुमतारिनि नों आफानि बिथोन बायदियै जोनोम मोननाय सोरांसा बसुमतारी बिथांमोननि गोथार जजुलिनि मुङै मोनबाय जों माइनाव मुथासे जायनि सिगां बावग्रोनोसै आफा जों बैसुमुथियाव एसे जानोसै आफा जोङो नों आफानि जिउ सोरदों गोसो गोजोनै माइनाव मुथासे अहम फोथार अहम फोथार अहम फोथार अहम गोजोन अहम गोजोन अहम गोजोन देलाय हायाव एसे लाय आं नोंथांमोननो दिन्थिबाय जे हाथासुनिखौ बोरै खुरो टटेल प्रसेस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला लाइक मोनसे होनानै थांनो दाबावदों।